न'आव थांनो ओंखारबाय औ न'निफ्राय थांनो ओंखारगासिनो आरो काटारावहाय ना लास्ट बिदाय सतु आं थांसै सतु नों न'आव थाबाय थादे मामिखौ नेबाय था दे सतु मामिखौ नेबाय था दे साम'आ आं नोंसोरखौ केमेरा बानायग्राल' जानोसै दे देखायखौ साम' ओरैहाय आखाइजों बरिया गिदिर थसा गुमैनासो डेन्जार थांगोन आगोल थांग्रोयो नै आंनि साम'फोरसो फिसासो मोनदों हा अबेहा थोलायनाय मोनबाय आरो आब' मानोबो खारजोब्बाय रोङासै खांख्राइ नास्राय ना खांख्राइ खिदोरे मिल गाया जिल' लांजोबनाय जोंफ्रा ओइ साम'थ' गिदिरखा हनै ओइ साम' हनै देन्जार गिदिरखा हनै दे खनला माथो इदि आं गोथौआव खननो बायोलै है खनब्रा माथो आखाइ सिनायबायथों माथांलाय जायगा गैयाला दानथाङो गाहायावसो जानो मोजां मोनो साम' ओंख्रिजों पिकनिक साम'आ गारनांगौ ना गारनांगौ जोबथा खाना मा जाखो आइटेमाबा अमा भाजि एवनाय खांख्राइ भाजि साम' आरो देखायहरदो बाजै ओरै खाथियाव लाबोदो साम'जों सबायजों क्रिसमास लानजाय ओमफ्राय काटार बिदाय आबुमरा फानलु फिसा फिसायाव थांखो फानलु फिसा फिसाया र' जादों आङो मैथाजों खांख्राइ ना एरेको मम्मी एरेको लावगि ए बाजै गैया न' सिङावलाय खोमसि मोजां नुनाय नंला साम' जानायनि तारिखा मारै जायो साम'खौ औवासो लासिंसिं जाबाय केमेरायावनो बोलो होबा बिदि दं फुङाव सिखारनानै साहा बानायबाय आं जलफाय खाजोबबाय बिमाफ्रा जि गोबाव नांगौ जलफाय माबानानै खानो औ बन्द' आथिं बौदो आङो दाख्लि फिथाइ दङलै मानथाय फिथाइ दङ फिसा दङ आं सानदों गारहरबाय दानफायनानै ओरैनो गुदुंफैबाय आइ गोजा मानसावजोब्बाय थफ्लाफ्रा नायदो लिजाना गंथाम दंबावो इजोंसो थांनांगौ स्कुटिजोंसो थैगोन आरो इयाव बोरैबो दंजोबावोसो सोरो बाबाया लोमजादों जोंना सुगार बेमार बारा जादों भिडिअ बानायदों बाल थो ग्रिफिन थांसै लानायसै बे लाइटनाखौसो उसुबिदा मोनो आङो नोंहा हेलमेट मोननै नांगौ र' जोंथिंनि गयफ्रा माबायदि बुरजा फिथाइ थायो नायदां केमेरायावहाय जा बुरजा फिथाइ थायोब्रा बुरजा फिथाइखौ नुबावाखैसो नै माबाखौल' नुदों मा होनो गाहायखौल' हौरैनि आंनि बाहागोआबो थाइबाय दे बाबा इखौ आखाइ दांहोनाङा नै गयफ्रा माबायदि बुरजा फिथाइ थायो जोंनिथिं थैलायगोन बाबायाथ' काटाराव थांनो मोनगासिगोन सोलायनोसैरा अरनाबसै बाबा काटाराव थांनो लुबैदोंमोन मोनब्लालाय लांगोन नामानोथो सिन्था खालामदों नोंलाय आद बोरमाया भिडिअ लाहैनांगौ आंना बाबाया काटाराव जि थांनो लुबैदोंमोन सुगार बेमार जानानै बारा जानानै दं नङाबा कलकातायाव थांनो मोनफागौमोन आरो टिकेट दानखानाय दंमोन बाबाना अलरेडि ओमफ्राय क्रिसमासावहाय बिराद जाबायना फिथा सिथाव अमा बेदर ओमफ्राय सुगारा एसे बारा जानानै दं दायो केन्सेल जाबाय ओमफ्राय बैसागुआव फैबा नायनि आंना अलरेडि टिकेट बुक खालामखानाय दंखायो कलकातासिम न'सिम फैयाबाबो कलकातासिम फैगोन बैसागुआवहाय आरो एप्रिलाव बैसागु मा थारिख जाहैयो बेखौथ' आं मिथिला जिखुनु दङ आरो आंना टिकेट बुक खालामखानाय एप्रिलाव दे गाखोदो दे चलो थांसै बाय करो बाय
सिङायालाय जि मोजां नुथारदों माथो आग्लायखोना माखोसो बेलाय 100 थाखा एखे खासुरा बेना 10 थाखा मा बेना 10 थाखा मोनफैबाय बाबाया इखौ नै इसिना बेनो खाथारनि गा गोजा बेगाव लाबाबायो गोदोनि आथिनाया मा थांखो आथिनाबो होलांदोंमोन दा आथिना सोरबा लादों इदि लायो कालारा बे थाइसेसो इसिना माबा थाया फुरानाखौहाय मडिफाइ खालामजोबो इसिना मालाय नैबे 10 थाखा नोंस्रालाय नुवासै आं मबाइलाव लागोन बे 10 थाखा मिस्लानाया बे 10 थाखा हरैहाय बाजिनोबो देखायदो नै आंनाव दंबावथारो एकदम बावलास गोमागोन आंहा थाइसे जोंनो माथो खालामनो बेखौलाय जोंनाव माथो बिबार दङ मोजांथारै 10 थाखा बे बिबारा काटारनि नेसनेल फ्लावार ओमफ्राय बे वर्ल्ड कापनि माबा स्टेडियाम ब्रा आल्टुमामा स्टेडियाम इयो गावसिनि मजिदनि ट्रफि स्टाइल माबादों दा मा नाम्बार बिबाराव नाम्बार गैया नामा सिनायलाय गैया माथो एलाय 10 थाखानि 10 दङ रोजासो दा रोजासो बेयावहाय 10 थाखानि 10 दङ इसिना गोजाम थाया फैसा गोदान मडिफाइ खालामो बांगालफोरना इदि अखाफोर माबा साम' नांनायनि जे बिदै गासिबो साबो दाननायाव मडिफाइ खालामो आयो आखाइ माथो 22 थाखा दे बाबायो नैबे थाइसेयाखौ नुवाखिसै आं थाइबाखौ नुबावाखैसो 50 थाखाखौ नुबावाखैसो थाइबाजों 50 थाखाजों गलाब खालार आं बाक्सु सारियावबो नुलादों नै थाइबाजों 50 थाखाजों गलाब खालार सबासो जायो गैया आंनावहाय खाजाना बायखाजा जायो मैदि सोलायो फैसाखौलाय गोजौ सोलायग्रा दङ बाजै जोंनावथ' गैया जाबाय गाबना सुजानो खोन्थाहैगोन आं थांसैथ' केजि नों गाबगोन ना गाबा थांनो फैखाबाय आं गाबासो होनबाय बोरै जाबावगोनलै केजिया दुखुसो जाबायलां देलाय नायनो लेखा फरायनाया नायनो हाननो हायाखै बिचारा नों बर'खौ हाया आयं इंलिसखौल' हायो दा इंलिसखौल' हायो आयो हिन्दीखौ इदि फरायाना आयं ख ग'ल' होनबाय हिन्दीसोनो ओमफ्राय ख होनबाय का खा गा घाङासो दा हिन्दीयालाय आयं का खा गा घाङासो दा का खा गा घा ङा दासो रोंबाय बिदिसो होनो हिन्दीया ख ग'आलाय बर'सो दा चा छा जा झा ना नियासो दा एखेसो दा बर'नि बायदि का खा होनांगौ बेखौ होनलाय आयं होनलाय का खा होनलाय बे का ओमफ्राय बे खा दा रोंनाया गाबोनहाय गाबोन